बे समाव जोङो मिथिनो मोनदों दे BPF दोलोनि सोद्रोमाफोरा सारनियाव मोनसे अभियोग खालामदों जे बिथाङा 5 बोसोर MCLA जासेयावबो दिनैसिमाव जोंहा जेबो डेभेलपमेन्ट खामानि मावाखै दा बेनि सायाव सारा मा बुङो BTC हालामाव 17 बोसोर राजत्वखौ BPF दोला खालायदों नाथाय बिथांमोना कोनो मोनसे जायगायाव डेभेलपमेन्ट बिथांमोना खालायनो हायाखै बे BTC आव 39टा डिपार्टमेन्ट दङमोन दिनै जुदि जोङो मोनफा मोनफा सोङोब्ला बबे डिपार्टमेन्टआव मा रोखोम उन्नति जाखो अब्ला बिथांमोना मोनसेबो दिन्थिनो हानाय नङा दा बेनिखायनो बिथांमोना गावसिनि जे फेलियर जानाय बेखौ दोनखोमानो थाखाय सम सम जमदर समष्टियाव जिरन बसुमतारी जेबो मावाखै होननो नागिरो नाथाय जोङो बयबो BTC बासिया मिन्थिगौ जे आंजों लोगोसे जाय बिथांमोनहा बिरोधी दोलो हिसाबै दङ दा बिरोधी दोलोफोरनो बोसोरसेयाव बिथांमोना मोनसे कालभार्टखौ बानायनो हानाय रोखोमै क्षमताखौ होनाय जायाखै बिथांमोना बोसोरसेयाव 25 लाख करि होनाय जादों जे 25 लाखआ मोनसे बक्स टाइप कालभार्टखौनो खालायनो हाया गतिके बिथांमोना बिरोधी दोलोखौ डिप्राइभ खालायदों उइलिंलि बिथांमोना बेखौ खालायदों दा बेनिखायनो दिनै बिथांमोना जेके होना बाव खाथिया जेखिनि फान्डखौ बिरोधीनि नामाव एबा जोंनि नामाव होनाय जादों बेखौ 100% इउटिलाइज खालायनाय जादों दा बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोना जोंनो गोबां मावनो स्कप होनांगौमोन नाथाय बिथांमोना मावनानै होनो हायाखै आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नुबाय जमदुवार समष्टियाव 5 बोसोर रेवरिया नार्जिहारिया गाव स्पिकारमोन 5 बोसोर बिथाङा सासे EM मोन आरो बिथाङा हेल्थ डिपार्टमेन्टनिबो मोनसे डक्टर थानाय बिथाङा EM मोन नाथाय नोंथांमोना नुबाय कासियाबारियाव 30 बेडेड हस्पिटाल बाव गायसननाय जादोंमोन नाथाय बिथाङा बेवहाय 17 बोसोराव मोनसे फिसा न'खौनो बाव कमप्लिट खालायनो हादिया बेवहाय हस्पिटालनि नामाव ओरैनो हाग्रासो जानानै थाबाय आरो बिदिनो गोबां माखासे आसनिफोर दङ जेखौ जोङो मोनसे मोनसे होनबा बे हयथ' गुवार आरो गिदिर मोनसे रामायण महाभारत बायदि सलन्थाइमा बे जागोन दा बेनिखायनो आं सिदायै बेखौल' बुंनो नागिरदों जे BPF दोलोआ टटेलि डेभेलपमेन्टनि खामानिखौ बिथांमोना 17 बोसोराव मावनो हायाखै बरंस जोंनि BTC ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि जे अधिकार बेखौ बिथांमोना खर्ब खालायदों जोङो नुदों बिथांमोना जब कार्डनि थाखा जाखोमादों बिथांमोना ID नि नामाव जे न' फैदोंमोन बेखौबो बिथांमोना लुफुङाबालानो जाखोमादों आरो बेबायदिनो अनेक माखासे स्किमफोर दङ स्किमनि नामाव थाखा हमदों नाथाय स्किमखौ मावफुंनाय जायाखै गोबां माखासे इरिगेसनफोर दङ दिनैनि तारिखाव बबेबा आद्रा जादों बबेबा लुफुंदों जायहा लुफुंजादों बेबो माने दैयानो कोनो केनेलजों थाङा बेबायदि अयनाय भाबै बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायदों दा बेनिखायनो दिनै जेबो बाथ्रा बुंनांगौ गैयैखाय बिथांमोना हयथ' जायगा जायगा आंनि सायाव अजद दिखांदों नाथाय जोंनि बे जमदुवार समष्टिनि रायजो राजाफ्रा जों बयबो मिथिगौ जे बिथांमोना जे मा मावदों आरो जोंनो माबायदि गोहो होनाय जादों गतिके बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनानै जोंनि जमदुवार समष्टियाव जेबो खालायनो हाया दा बे समाव नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव बुंबाय थादों जे BPFआ 40टा समष्टियावबो देरहाजोबगोन दा बे बिथिङाव जे नोंथाङाबो दिनै UPPL दोलोनि 4 नं जमदुवार बियाबनि सासे केन्डिडेट UPPLनि दा बेबायदिबा हाग्रामा बिथांनि बुंनाय बायदिबाथ' माने 47 पजिटिभ देरहायोबा नोंथांनि देरहागोना बबेयाव बारग' चिफ BTCनि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बाथ्राखौ होनदों 40टा समष्टियाव 40टा देरहागोन नाथाय बिथाङा गावनो आन्दाज गैया जे बिथांमोना 40टा सिटआव 40 जन केन्डिडेट होआखै 37टाल' होदों 37टाल' होनायाव बोरै 40टा देरहानो बेवहायनो मिथिनो मोनबाय जे बिथाङा बबे सेन्सआव बे बाथ्राखौ होनदों दा बिथाङा होनदों माने 40टायावबो जेननांगौ खोथा गैया होनदों मोनसेबो नुवाखै आं दिनै बे मेलनि गेजेरजों बे जायगानिफ्राय बुंनो नागिरदों जोङो UPPL दोलोआ जे 30टानिफ्राय 35टा सिट देरहागोन आरो बे देरहागोननि अनजिमानि गेजेराव मोनसे बियाबानो जाबाय जमदुवार समष्टि जोङो बेवहायनो फार्स्ट देरहाजेननाय मोनसे बियाब हिसाबै हमनानै लादों बेखौ लाफानानै गासै 40टा समष्टियाव 30निफ्राय 35टाखौ देरहानो थाखाय जों दिनै जानजि खाफ्रादों आरो दिनैनि तारिखाव अलरेडि 27निफ्राय 28टा जों सिट देरहाखाबाय गतिके बिथाङा
बिथांमोना जे बाथ्राखौ बुंदों बे बेसलेस बाथ्रा कारन बिथांमोना जे माने कोनो पदे कोनो दिन पावाराव एबा सियाराव फैला बेखौ मिन्थिखानानै मा बुंगोन मा बुङा गावनि बुंनायखौनो गुदि जादों ना बिजौ जादों ना गेजेरनिफ्राय होनदों बिथाङा बेखौ ताल मोनाखै बेनिखायनो जोङो दिनै रोखायै बुंनो हायो जे एबार रायजो राजाफ्रा बिटिआर एकर्डखौ बरायनायजों लोगोसेयै दिनै बाव शान्ति गोजोन उन्नति खामानि मावनो थाखाय विभिन्न जाति गोष्ठीफ्रा खौसेयै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों बे रोखोमैनो जमदुवार समस्तियाव दिनै बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै क'क्राझार जिल्लायाव देरहाहोगोन होननानै जोंनि भटार्सफ्रा दिनै जानजि खाफ्रादों। दा बे समाव नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों जे इउपिपिएल हान्जानिफ्राय जे माखासे बिसायख'थि फोसावदिंनायाव बुंबाय थादों जे बिपिएफआ केलेंकारि खालामदों जब कार्डनि नामाव दा बे जब कार्डनि नामाव जे केलेंकारि गोबां बिथिङाव केलेंकारि खालामदों होनना बुंदों दा जिथु इउपिपिएलआ जिथु पावाराव फैयोबा जाय केलेंकारि खालामदों बिथांमोना बिसोरनि सायाव नोंथांमोना मा स्टेप लानो सानो? केलेंकारिया जादों बेयो माने स्पष्ट केकनि रिपर्टआवबो होनदों मैयानिफ्राय दिनैबो माने टिभिआव माने रायजोपाल बिथाङा बुंगासिनो दङ बेवहाय गिदिर मोनसे केलेंकारि जादों आरो बे केलेंकारियाव जाय बिथांमोनहा जड़ित दङ इउपिपिएल हान्जाया सरकार दानाय लोगो लोगोनो 6 मासनि उनाव जिहेतुके बेयाव मोनसे कमिसन जागोन कमिसननि गेजेरजों माखासे बियाबखौ नायदिंखांनायनि उनाव जोंनि सरकारनि जे माखासे खामानिफोर प्रसेस जागोन बेवहायनो नाम्बार 1आव कारापसनखौ चेक खालामनायनि खामानिया जागोन आरो बेवहाय जों दिनै नाम मुंख'नो नागिराखै जायहा दुर्नितियाव लोब्बा दं बिथांमोनखौ रेहाय होनाय जानाय नङा बे आयेनगतनो बेखौहाय हमनाय जागोन आरो साजायाबो बिथांमोना मोनगोन। आरो दिनै जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि मानसिफोर विभिन्न दोलोआव थानाय मानसिफोर दिनै सापर्टार बिथांमोनहा जोंजों बेयाव जइन जादों जइन जानायनि मोनसेल' कारन इउपिपिएलनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिटिआर एकर्डखौ बरायनानै बिथांमोना इउपिपिएल दोलोआ जे सरकाराव फैनायजों लोगोसेयै जोंनि बे ओनसोलनि बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय जे मोजां खामानि मावगोन बेखौ बिथांमोना नुहुरनानै फोथायनाय लानानै दिनै जोंनावहाय बेवहाय 40 जनसो सुबुंफ्रा एबा विभिन्न दोलोनि जायफोर सापर्टारफोर बिथांमोना फैनानै बिथांमोना जइन जाफैदों जों बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायदों आरो बेबादिनो जायगा सानथ्र'हायै जायगायाव जोंखौ प्रग्राम लानो खावलायहरदों जइन जानो बिथांमोना नागिरदों गतिके जों नुबाय जोंनि बे जमदुवार समस्तियाव 70% सापर्टारफ्रानो एबा रायजो राजाफ्रानो जोंजोंहाय थानानै एबार खामानि मावगोना रोखा जाबाय आरो जोङो देरहाबाय होननानै दिनैनो नैबे मेलनि गेजेरजों आं फोसावनानै होनाय जाबाय। दिनै जोङो मोननै जायगायाव प्रग्राम लादों मोनसेया जाहैबाय बरासारा बिसिडिसिनि जों नैबे जायगायावहाय जों मोनसे प्रग्राम लाबावदों बे जाबाय सुरिपारा बे ओनसोलाव जों लादों गतिके बेबादिनो विभिन्न जोंनि प्राइमारिनि सिङाव जोंहा गोबां मोनसे माखासे हाबाफारि लानांगौ दङ नाथाय जोङो लासै थांनायनि कारनानो बेनो दिनैहाय हादोर नाङैनो प्रिथिबि नाङैनो जिहेतुके COVID-19नि प्रभाब गोलैदों जोङो बेखौबो सन्मान होनानै बै भाइरासखौबो जोङो रायजो राजाफोरखौ जाहाथे जोङो एथ' थाब मिटिं लाया बेबायदि नायनानै जोङो सम जों प्रग्रामखौ लादों आरो बिदिनो जों लासै सरकारनि बिथोन बादियै नोजोर बोनानै वान आफ्टार एनादार प्रग्रामखौ जोङो एटेन्ड खालामलांबाय थागोन होननानै जों थिरांथा खालामदों।